channel nugan मेगन मिचिब बोनानै लांबानो जाबाय guys. खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि रुमां फेमिलि ब्लग्सआव गासिखौबो बरायबाय। दा जोङो मोनसे प्रग्रामाव थांगासिनो, मोनसे इभेन्ट जानो लादों मुसलपुराव। फार्स्ट टाइम जोंहा आदा सन्जित नार्जारिनि TVS नि गोदान मोनसे बाइक डिलार लाबोदों। दा बेवहायनो प्रग्रामाव लिंहरनाय लेखा थांनो नागिरदों। जोंहा रुपार ब्र दं, ओमफ्राय हरैजाय नै त्रिदिप ब्र। नायना हो खेबसे। साथामबो थांगासिनो जोङो इभेन्टआव। स' एक्साइटेड नायनो थाखाय। फार्स्ट टाइमनि थाखाय जोंनि मुसलपुराव सासे बर' अनारा बेफोरबायदि गिदिर डिलार खुलिदों TVS नि। मोजांनि बाथ्रा, जोंनो नांगौ, बेफोरबायदि नांगौ। लासैनो डेभेलप जालांगोन बिदिनि थाखायनो। दा नोंथांमोनखौ डिलाराव लोगो मोनसिगोन, डाइरेक्ट डिलाराव खिन्थिहैखानोसै जों भिडिअफोरखौ। फाइनालि जोङो डिलाराव मोनफैबाय। दानिया ओंखारदो। लेट्स गो। दा बे डिलारनि सिङाव थांनानै आदा सन्जितजों एसे रायलायनोसै, जायनोखि बे गोदान TVS श'रुमनि मालिक। साजायनाया डेक'रेसना नै मोजांथार। नै बेनो जोंना आदाया, गोदान श'रुम खुलिनायनि अनारा। खुलुमबाय, आंनि मुङा सन्जित नार्जारि। दा आदाया आंखौ बेहाय लिंहरनायनि थाखाय आदानिसिम मस्ट एकदम थेंक इउ आरो गोसो गोरबोनिफ्राय बेबायदि अपरचुनिटिखौ होनायनि थाखाय। आंबो जोबोद गोजोनबाय। आरो बे जोंनि मुसलपुरावनो फार्स्ट टाइम बर' सुबुङा मोनसे डिलार खुलिदों, बे जोबोद गोजोनथाव खौरां। माने गोग्गानाय प्राउड फिल खालामदों आरो। बेबायदिनो नोंथांमोना सोरबाफोर टु हुइलारफोर बायनो गोसो दंब्ला, बाइकआनो जा स्कुटियानो जा TVS नि, नोंथांमोना बे मुसलपुराव फैनानै बे आदानि सन्जित अट'मबाइल श'रुमनिफ्राय पुरा आरामसे लांनो हागोन, बिन्दास। खुलुमबाय, नोंथांमोननिसिम सन्जित अट'मबाइल्सनिफ्राय गोजां बोथोरनि गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै जोंहा बाक्सा डिस्ट्रिक्ट मुसलपुराव सन्जित अट'मबाइल्स TVS नि गोदान श'रुमखौ अपेनिं खालामनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोननि अनसायनायखौ जों मोनगोन। खुलुमबाय, गासै रुमबां प्रडाक्शननि नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो सिंनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। दा सोरबाफोर नोंथांमोना TVS नि टु हुइलार लानो गोसो दंब्ला जोंनि सन्जित अट'मबाइल्सनिफ्राय लानो हासिगोन। নমস্কাৰ, আপোনালোকক সকলোকে আগন্তুক নৱবৰ্ষৰ শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। সকলোকে আদৰিছোঁ আমাৰ TVS সঞ্জিত অট'মবাইলছলৈ। ধন্যবাদ। आरोबाव मोनसे सारप्राइज दंबावो। नोंथांमोना सिनायखायो बिथांखौ। बिथाङा दा जोंनि बर'फोरनि गेजेराव सासे जाखांफुनाय एकदम मट' ब्लगार आरो। नोंथांमोना गासिबो सिनायगौ जानांगौ। सेंग्रायानो जा सिख्लायानो जा गासिबोथ' बिथांखौ सिनायखायो। आरो सिख्लाफोरा बांसिनानो क्रास दे बिनि। दा आं बिथांखौ दिन्थिनो लानोसै। बिथांखौ सिनायबायना? बिथाङानो जाबाय जोंनि बर'नि सासे मट' ब्लगार, इउथ जाखांफुनाय, एकदम मोजां ट्रेभेल भिडिअस खालामो। बिथाङानो जाबाय DN ब्लग। माने दिनै मुसलपुर फैदोंमोन, नैबे ब्र'खौ लोगो मोनबाय। जों भिडिअ खालामदों माने नैबे डिलाराव, TVS डिलाराव। जायखिजाया टेस्ट राइडबो लाबाय, साफावबायबो बाइकखौ। नोंथांमोना आंनि चेनेलाव नुगोन। थिगानो। बे DN ब्लग चेनेलाव मोनसे बे ब्लगखौ नुगोन आरो, टेस्ट राइडनि ब्लगखौ। मोजाङै बाइकखौ सालायनानै बोरै मोननाय? बाइकआथ' जोबोर मोजां। फार्स्ट टाइम TVS कम्पानिनि बाइक सलदो, आपाचिखौ 160cc मोन। गाहाम नांदों आरोना, 160cc सलिनाय बायदि मोनाखै। जायखिजाया बहुत स्मुथ बाइकआ। नोंथांमोना सोरबाफोर जुदि लानो सानबाय दंबाथाय, सोरनिबा जुदि दोंबाथाय टेस्ट राइड नायनानै आरामसे लाबानो जाबाय आरोना। जायखिजाया बाइक लायनो सिगां जुदि लोगोफोरनिफोर दोंबा टेस्ट राइड लाग्रोनांगो, उनाव आरामसे फैनानै लानांगो। आरो बेनि मोजांसिन खबरा जाबाय बे डिलारनि, माने नोंथांमोना टेस्ट राइड लानो हागोन। बे टेस्ट राइड फेसिलिटि दं, सिन्था गैया। आरामसे टेस्ट राइड लाग्रो, बेनि उनाव आरामसे लांदो। मेगन मिचिब बोनानै लांबानो जाबाय।